खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन दा बेनि बागैनो आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा माखासे आपडेटबो ओंखारना फैदों पीएम किसाननि थाखायनो। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना आबुङैनो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे पीएम किसाननिफ्राय मा गोदान आपडेट ओंखारना फैदों आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनो सानग्रोबाय। दा नैबे पीएम किसाननि जायफोर नोंथांमोननिया केवाईसी होनांगौ दङ दा बेखौ नोंथांमोना दायो थाबैनो होनानै लायोबा नैबे 23 किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय। दा बेखौ निसय नोंथांमोना मिथिना मोनदों जानांगौ। दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोननिया लेन्ड सिडिं खालामनांगौ दङ दा बेखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव गोख्रैनो थांनानै दायो बानायना लाहैयोबा नोंथांमोनाबो 2000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय नैबे पीएम किसाननि 23 किस्तिनि फैसाखौ। लेन्ड सिडिंआव मा नांगौ होनना बुङोबा डकुमेन्ट्सआ नोंनि बे गासिबो हानि डकुमेन्ट्स जेरै नोङो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटआ निसय नोंनाव थाखागोनखा। खाजोना रसिद दङबा खाजोना रसिद नोंथांमोना लाना थांबानो जाबाय। फाटा कपि दङबा फाटा कपि नोंथांमोना लाना थांबानो जाबाय। दा अब्लानो नोंनि बे लेन्ड सिडिंआ जागोन। डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै डकुमेन्ट्सखौ जेरेक्स खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामना होनो नांगौ। अब्लानो नोंनि बे लेन्ड सिडिंआ जानानै फैगोन। दा बेखौ निसय नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ आरो बिनिफ्राय बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ पीएम किसाननि फैसाखौ मोननो थाखाय नोंनि बे आधारआ बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनाय जानांगोन अब्लासो नोङो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया पीएम किसाननि फैसाया थाबथाबायबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयिनि थाखाय दा बेबायदिबा नोङो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआवल' थांनानै नैबे आधार कार्डखौ नोङो लिंक खालामना लाहैनांगौ बेंक एकाउन्टजों। अब्लानो नोङो पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन। जेसेबांखिनि किस्तिनि फैसा नोंना थाबथानानै दङ बेखौबो नों मोननो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै गोख्रैनो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना ला अब्लानो नोङो पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनफिननो हागोन आरो नोङो जेबो खामानिखौ मावनांनाय जानाय नङा। दा बेखौ नोंथांमोना दायो निसय मिथिना मोनबाय जानांगौ। दा गोबाङावनो जोंहा खामानिया सोलिगासिनो दङ नैबे लेन्ड सिडिं होनाय केवाईसी होनाय बायदिया। दा बेथ' जाहैबाय आपडेटआ। दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन। दा नोंथांमोननिसिम आं दाख्लै बावै खोन्थाहरदोंमोन खौरां बिजोङाव बेबायदिनो 15 थारिख 20 थारिख बेबायदि होलाबायदों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन। दा आरोबाव जोंहा दायो आपडेट ओंखारना फैनाया बेनो जाहैबाय जे नोंथांमोना जुलाइ मासावसो मोननो हागोन बादि जाहैलायबाय। दा जुलाइ मासाव नोंथांमोना मोनोबा लेट जासिगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो बिनिफ्राय थांनाय बोसोराव नोंथांमोना आगस्ट मासावसो मोननो हादोंमोन। मास मोननै लेट नोंथांमोना मोननो हादोंमोन। आगस्टआवसो मोननो हादोंमोन। आगस्टनि 2 थारिख ना 5 थारिखआव नोंथांमोननिसिम सोना हरदोंमोन पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ। दा बेनिखायनो बे बारावबो दायो जे जाखिनि जों खौरां मोननो हानाय जादों जे जुलाइ मासावबो नोंथांमोना मोननो हागौ बेबायदि खौरां जा ओंखारना फैदों। दा जुलाइ मासाव जुदि नोंथांमोना मोनोबा नोंथांमोना लेट मोननाय जासिगोन पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ। नाथायबा कनफार्म नङा दै खौरां बिजोङाव बेखौ होगासिनो दङ। ओरैनोथ' बे जुननि 15 थारिख 20 थारिखआव मोनगोन बेबायदि खौराङाथ' ओंखारना फैगासिनो दंखायो। अब्लाबो दायो गोदान खौराङा बे ओंखारना फैबाय आरो जे नोंथांमोना जुलाइ मासावसो पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन होननानै। दा मानि थाखाय बेबायदि होननानै बुंदों होनोबा जेनेबा दायो लेन्ड सिडिं खालामनाय केवाईसी खालामनाय फार्मार आइडि खालामनाय बेलेग बेलेग रायजोआवथ' फार्मार आइडिया कम्पालसरि जाबाय नालाय। दा बेनिखायनो फार्मार आइडि खालामनायखौ नैबे माबानि जुननि 30 थारिखसिम बेबायदि होनायखौ माने खोनानो मोननाय जादों। दा बेनिखायनो बे माखासे जाहोननि थाखायबो जुलाइ मासाव सोनो हागौ खोमा। दा जेखियानो जाया मानो एसेबां माने कनफार्मबोथ' जायाखै फार्मार आइडि खालामनायनि थाखाय एबा लेन्ड सिडिं खालामनायनि थाखायनो नङाबा केवाईसी खालामनायनि थाखायनो जे नोंथांमोननि पीएम किसाननि किस्ति सोनायखौ लेट खालामगोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम थोंजोङै दायो बुंहरनो थांलिया। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम आं दायो बेखौ बुंहरनाय जाबाय। नैबे जुननि 15 थारिखनिफ्राय नैबे जुननि 30 थारिखनि बिथोराव नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनगोनखौ एसे सान्सा लादो आरो मोनाबाबो नोंथांमोना एसेबां दुखु नोंथांमोना मोननो नांला। ओरैनो बे खामानि मावनाय समाव मोनोबाथ' जोबोद मोजां जागौमोन आं सानो। माइ गायफुनाय समावनो नोंथांमोना मोननो हानाय जागौमोन जुदि नैबे जुननि 15 थारिखनिफ्राय जुननि 30 थारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनोबा अब्लाबो नोंथांमोना मोनगोनखौनो आसाखौ लाबानो जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन। ओरैनोथ' जुलाइ मासावबो मोननो हागोन बायदि बेबायदि खौरांखौ खोनानो
खोनानो मोननाय जादों जेबो अफिसियेलि जेबो आपडेट ओंखारना फैयाखै माने अफिसियेलि जेबो डेटखौ डिक्लेयार खालामथ'वाखै दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नैबे जुन मासावनो मोनगोनखौ नोंथांमोना एसे आसाखौ लाबानो जाबाय जुदि मोनाबा जुलाइआवनो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नाथायबा थांनाय बोसोरनि बादि आगस्ट मासाव मोनहैगोन बेखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव बेबादि साननो नांला आगस्ट मासाव मोनहैबाथ' आरो मा बुंबावनो एफाग्राब लेट सोबाथ' बेबादि थांनाय बोसोरनि माखासे जाहोननि थाखायसो नोंथांमोना लेट मोननो हादोंमोन दा बेनिखायनो देग्लाय बोसोराव आसा खम जे नोंथांमोना आगस्ट मासावसो मोनहैनो हागोन होननानै आगस्ट'बा गोबां लेट जाहैयो दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ माउसआव कमेन्ट खालामनानै जाबाय आरो जायफोर नोंथांमोना पिएम किसाननि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो सानो एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना नाथायबा मात्र नोंथाङा फार्मार आइडिखौ रेजिस्ट्रेसन खालामना लाग्रोनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नङाबा नोङो पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो हाया दा बेखौ निसय नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ बे भिडिअखौ दानिया बयनोबो शेयार खालामदो बिनिफ्राय जाहाथे बेबादिनो नोंथांमोना स्किमफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों